नै लोगोफोर दाउ फिसा मोनफैलायसिगोन आंनिया कागज बोजोब्बाय नै ब्रुडिंआव बेफोरबायदि बना लाबाय मोननै दंबावो नै इयाव बनो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नै दिनै आंनिया दाउ फिसा फैगोन ब्रुडिं बानायजोब्बाय नै ब्रुडिं कागज निउस पेपारखौ बजबखाबाय दाउ फिसा फैगोन आंनिया जायफोर आंनि भिडिअ इन्टारेस्टेड अन्नानै लोगोफोरा स्किप खालामालासिनो भिडिअखौ नायजोबलांदो दिन्थिलांबाय थागोन आं दिनै दाउ फिसा लाबोनायखौबो दाउ फिसा माबानायखौबो सब दिन्थिजोबगोन अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो जेसे हागौ एसे शेयार खालामनानै हो जाहाथे चेनेला थाबैनो नोंथांमोननि अननायजों ग्र' जायो अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला फाइनालि लोगोफोर दाउआ मोनफैबाय आंना खासाया बेनोमोन ओमफ्राय दैबो मोनसे लाबोबाय आरोना दा लाबोबाय नै दाउ फिसाया एकदम दाउआव दाउखौथ' दा मोजांखौनो नुदो दाउनिफ्रायसो मा जागोनथाय मोजाङानो आरो दाना बेगसे लाबोफादो खाम मावग्राफ्रा नै हाबसोबावबायसो आसोला नै बासोखौ सुनानै दाउनो दै मोनाबाय लोगोफोर नै दाउआ भिटामिन होनांसिगोन दा दानि बावै साब्रनिफ्राय लाना फैखांबाय ज' थाबाय थायो नै बेफोरबायदि एकदम नै बेफोरबायदि होना ओरैनो नांगौ होबाय थानांगौ बेबायदि दसेनो जमा जाबाय थायो हरसे होबाय थाखानांसिगोन दा दसेनो खारसाबाय थानांगौ माने गेजेर रेस्टबो खालामनो होनांगौ आरो हरनि 10:30 जाबाय लोगोफोर नै खाना फैदोंमोन माखासे खाना दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो स्किप खालामाजासे नायलांजोब्बाय जायफोर चेनेलाव आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ नायलांजोबगोनखौ आसा खालामनानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोनखौ
मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।